इउपिपिएलआव थांदों होननानै बिसोरदि इउपिपिएलनि जानानै खामानि मावगोन बे नङा। बिसोरो आंनिनो मानसि, बिसोरो आंनि सिआइडिसो। खुलुमबाय बयखौबो। दिनै बिटिसि एकर्ड डे। दिनैनि सानाव बिटिसिनि बारग' चिफ मानावगिरि हाग्रामा महिलारि मुनमुन ब्रह्म आरो बिक्रम दैमारि बिथांमोना बिटिसि एकर्ड डेखौ गाजा गोमजायै फालिनायजों लोगोसे बिथांमोना खौरांगिरिनि सिगाङाव मा बिबुंथि होदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन। भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाग्रो, बिनि उनावहाय नोंथाङा मा बुजिनो हादों कमेन्टनि गेजेरजों फोरमायबानो जाबाय। बिटिसि बे सुक्तिनि दारै गासै बर' जाथिया मा मोन्दों मोनाखै बेखौ बयबो मिथिगौ आरो बिटिसि ओनसोलाव थानाय गासिबो जाथि जनगोष्ठीया बे सुक्तिनि दारै बेवहाय मा जादों जायाखै स्कुल कलेजनिफ्राय आरम्भ खालामनानै गासिबो लामा दालांनिफ्राय आरम्भ खालामनानै मा जादों जायाखै बयबो मिथिगौ आरो बे सुक्तिनि दारैनो दिनै बे ओनसोलाव थानाय गासिबो जाथि जनगोष्ठीया उन्नति जादों बेखौ बयबो मिथिगौ, जों बुंलायनाङा। आरो आं आसा खालामो फैगौ समाव आरो बेनिफ्राय साबसिन उन्नति जालांबावगोन होननानै। फैगासिनो दं बिटिसि बिसायख'थि, नोंथांनि बिसायख'थिया फैगासिनो दं, बेवहाय बुंनांगौ जेबो गैया। बिपिएफ हानजा हिसाबै जोङो हारसिंनो गेलेगोन, आगोलावनो बुंबाय थाखानाय आरो हारसिङैनो जोङो सरकार दानो हागोन। बेवहाय आं बुंबाय थादों बिटिसिनि दिनैनि राजनितियाव पलिटिकेल पार्टिनि जिथु पजिसन, राजनितिक पार्टिनि जिथु पजिसन, बियो बिपिएफआनो एक नाम्बाराव दङ दिनैनि दिनाव आरो आंनि अबजारभेसनाव सेकेन्डआव बिजेपि दं, 3 नाम्बाराव इउपिपिएल दं आरो इउपिपिएलआथ' दिनै सरकार दानायनि खुनु पजिसन गैया, बिपिएफआनो दागोन। चन्दन आरो खाम्फा बरगयारिखौ लानानै नोंथाङा डिपुटेसननि बाथ्रा बुंगासिनो दं। चन्दन खाम्फा थांनायखौ नोंसोर गाब्रायनो नाङा, बियो आंनिनो मानसि, बिसोरो आंनिनो मानसि आरो बिसोरो इउपिपिएलआव थांदों होननानै बिसोरदि इउपिपिएलनि जानानै खामानि मावगोन बे नङा। बिसोरो आंनिनो मानसि, बिसोरो आंनि सिआइडिसो। प्रमोद बड़ो एजन अगणतांत्रिक व्यक्ति, गणतांत्रिकভাৱে निर्धारित और गणतांत्रिकভাৱে सृष्टि हुआ বিটিএডি এৰিয়াখন চূৰ্ণ বিচূৰ্ণ কৰিবৰ কাৰণে অপচেষ্টা চলাই আছে বিটিআৰ চুক্তিৰ জৰিয়তে। এইবাৰ আমি সেইটোৰ কাৰণে আজিৰ দিনত আমি সকলোৱে বিপিএফ হৈ পেলাই আমি সকলোৱে প্ৰতিশ্ৰুতিবদ্ধ হৈছোঁ যে বিটিএডিৰ ইলেকশ্যনটো এইবাৰ আমি বিটিচিক শক্তিশালী কৰিবৰ কাৰণে সকলো বিপিএফ আৰু বিটিচিবাসী ৰাইজে একত্ৰিত হৈ পেলাই বিপিএফক জিন্দাবাদ কৰাব আৰু বিটিচি চৰকাৰটো আমি শক্তিশালী ৰূপত আকৌ আগুৱাই লৈ যাম শ্ৰীযুত হাগ্ৰামা মহিলাৰ নেতৃত্বত। এইকেইদিনত দেখা পাই আছে বিপিএফৰ ভাগা নেতাবিলাক ইউপিপিএলত মানে বাগৰি আছে, এই ক্ষেত্ৰত কি ক'ব? খাম্পাদাৰ লগতে আৰু কেইবাজনো যদি গৈছে সেইটো বহুত আনফৰ্চুনেট। ইহঁতে ব্যক্তিগত প্ৰমোদ বড়ো যেনেকৈ ইউপিপিএল দলটো ব্যক্তিগত স্বাৰ্থ সিদ্ধিৰ কাৰণে বিটিচিক অগণতান্ত্ৰিকভাৱে অসুৰক্ষিত কৰিবৰ কাৰণে, বিটিচিক দুৰ্বল কৰিবৰ কাৰণে ইউপিপিএলৰ যি মিছন, সেইটো মিছনত খাম্পা বৰগয়াৰীৰ নিচিনা বিটিচি চুক্তিকাৰী এজনে গৈ চামিল হোৱাটো বহুত নিন্দনীয়। খাম্পা বৰগয়াৰীৰ এইটো চিন্তা চৰ্চা বা এইটো জইনিংটো বিপিএফৰ পৰা ওলাই যোৱাটো আমি এইটোহে ভাবিম যে খাম্পা বৰগয়াৰীয়ে বিটিচিখন দুৰ্বল কৰিবৰ কাৰণে ইউপিপিএলত যোগদান কৰিছে, যিহেতু ইউপিপিএল মানেই বিটিচিক দুৰ্বল কৰিব বিচৰা এটা পলিটিকেল পাৰ্টি। অনাগত দিনত বিপিএফ নিশ্চিন্ন হৈ যাব লাগে, সেইটো দাবী কৰি আছে। অনাগত দিনত বিপিএফৰ পতাকা আৰু উত্থান হ'ব আৰু বিপিএফ এইবাৰ 2025ত ইলেকশ্যন জিকাৰ লগে লগে এনাডাৰ 25 বছৰৰ কাৰণে 25 বছৰৰ কাৰণে বিপিএফ শক্তিশালী হৈ থাকিব আৰু বিটিচিবাসী ৰাইজক বিটিএডিৰ পৰিসীমাৰ ভিতৰত থকা বিটিচিবাসী ৰাইজক শান্তি সুৰক্ষিত আৰু উন্নতি কৰিব। বিটিচি কাউন্সিল দপে আগুৱাই যাব আৰু
সারা ভাৰতৰ ভিতৰত 6 শিডিউল কাউন্সিল এখন শক্তিশালী ৰূপত প্ৰতিষ্ঠা কৰিব बिटिसि एकर्डखौ बावनो हाया आंल' नङा नोंथांमोनाल' नङा हाजार हाजार बर' रायजोआ बिटिसि रायजोआ बिटिसि एकर्डखौ बावनो हानाय नङा मानो होननानै बुङोब्ला बिटिसि एकर्डनि गेजेरजों रायजोआ सान्थि मोनदों मोननांगौखौ मोनदों गोबां आन्दोलननि गेजेरजों बिटिसि एकर्डखौ जोङो मोनदों आरो गोबां हाजार हाजार थै बोहैहोनानै मोननाय बे बिटिसि एकर्डखौ बेनिखायनो रायजोआ दिनै बावनो हाया लोगोसे बे बिटिसि एकर्डनि गेजेरजों इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट बेजों लोगोसे जायफोर एकर्ड खालामबाय बिथांमोननि साकरि मोननाय नखर संस्थापन जानाय आरो इयुथफोरनि साकरि मोननाय 45टा डिपार्टमेन्टआव हाजार हाजार दिनै हाग्रामा महिलारिया साकरि होबाय जब होबाय इनफ्रास्ट्राक्चारजों दिनै डेभेलपमेन्ट खालामबाय जों भाबिनो हायै सानस'नो हायै दिनै लामा दालां ब्रिज दिनै बानायबोबाय सान्थि लाबोबाय बेनि थाखाय जोङो बिटिसि एकर्डखौ दिनै बावनो हाया माखासे गागि दैदेनगिरिफोरा माने दुगालांबाय थादों बावैसो सान सिगां दिनै जोंहा नुदों आङो मानगोनां खाम्फा बरगयारि सानि सोमोन्दै गोबां बुंनो सानाखै हाग्रामा महिलारि बिथाङा बुंखाबाय जाय बिथांखौ प्रमद बर' बिथांजों रायज्लायनानै हरनाय जादों आरो मानो हरनाय जादों DUPPL बेनि खोथाखौ रोखा बुंखाबाय दिनै आं खाम्फा बरगयारि सारखौ लानानै गोबां गोथौ खोथा बुंनो सानाखै बुंनांगौबा उनाव बुंगोन खिन्थु आं दिनै UPPL दोलोनि दैदेनगिरिखौ आं बुंनो सानगोन जाय थांखि आरो सिमांखौ लानानै खाम्फा बरगयारि बिथांखौ लानानै थांदों मावनो हो स्पेस हो जायगा हो सुबिदा हो दिनै जाय थांखिखौ लानानै एग्रिमेन्ट खालामनानै लाना थांदों बिथांखौ मावनो सुबिदा हो लांनानै आलाय आथानि खालामनाङा अयनाय खालामनाङा दग' खालामनाङा दिनै गाद्दारि खालामनाङा बिथाङा जाय थांखिखौ लानानै दिनै UPPL जुगदान जादों बेखौ जाफुंनो होबानो जाबाय नङा होमबा BPF हारसिं गेलेगोन नामा एबार बेखौथ' BPF डिसिसन लादों आरो खोनाबाय थादों आं एसे व्यक्तिगत हिसाबै आंबो बेखौनो बुंगोन हारसिं गेलेनायानो मोजां जिहेतु थांनाय इलेक्सनाव हारसिंनो 70टा मोनदों आरो थांनाय MP इलेक्सनाव नोङो सरकार थाब्लाबो मानगोनां लरेन्स इस्लारिनि समस्ति MLA सेगमेन्टआव बेयाव BPF देरहादों दिनै नोङो उदालगुरि MLA सेगमेन्टआव BPF देरहादों नङा नङा सरकार थानानैबो नोङो देरहादों आरो जेब्ला सरकारा जोबनोसै अब्ला देरहायैनि मा बाखि दं बेनिखायनो BPF हारसिंनो दिनै शक्तिशाली